Hello friends, बराय Bodo Info official YouTube channel आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा दिनैहाय आसाम पुलिसनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय एसआई लेभेलनि एसआई एबी बेनिफ्राय कमान्डो लेभेल बेनिफ्राय यूबी लेभेलाव। दा फिजिकल टेस्ट एडमिट माब्ला मोनगोन एग्जाम माब्ला जागोन मानोना एग्जाम जानो गोनां माखासे दानखौ जों बेयाव एनालाइज खालामगोन मानोना नोंथांमोना बयबो रेडि जानांसिगोन मानोना एग्जामा लारि फैगासिनो दङ। प्लास कनस्टेबलाव फिजिकल टेस्टआ माब्ला जाथावगौ बिनि सायावबो बेयाव डिसकास खालामगोन। दा जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चैनल गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा जों आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना जेब्ला एडमिटनि बागै गोदान नटिस फैगोन बेयावनो मोननो हागोन। नाथाय दासान्दि मिथिखागौ जे गोबां अखा हागासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोननि एबी यूबी कनस्टेबला नैबे जुलाइ दानावहाय फिजिकल टेस्टआ कन्डाक्ट खालामनो गोनांमोन। दा माबोरै कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय नोंथांमोना गोबां दैबाना फ्लाड नुगासिनो दङ। दा बेयाव फिजिकल टेस्टआ 100% केन्सेल जाबाय। स' बे जुलाइआव जाखाला। दा जुलाइआव जायाब्ला जों माब्ला मोनगोन फिजिकल टेस्ट बेनो जाबाय एबी यूबी कनस्टेबल ड्राइभाराव। दा गोबां प्रेक्टिस खालामगासिनो प्रेक्टिसखौ ड्रप थानाङा नोंथांमोना फिल्डआव प्रेक्टिस खालामबाय था एबा जायखिजाया प्रेक्टिस खालामबाय था फिजिकल टेस्टनि थाखाय। दा जुदि जुलाइआव जायाबा जों माब्ला मोनगोन अक्ट'बर नभेम्बराव फिजिकल टेस्ट जानायनि चान्सआ गैया। दा मानो गैया होनोब्ला नोंथांमोना खोनासंबानो जाबाय इलेक्सन दङ। दा बे इलेक्सना जाहैबाय बिटिसिनिबो नङा बेनिफ्राय एसेम्बलि नङा आरो बे इलेक्सना जाबाय पन्चायत इलेक्सन दङ। बेखायनो एमसिसि नांगोन अक्ट'बर दानाव। बे समावहाय नाङोब्ला जेबो एग्जाम कन्डाक्ट खालामनो हाया आरो नभेम्बराव इलेक्सन जागोन। स' बिदिबा मा अप्सन दङ जों बेखौ एनालाइज खालामसै। फिजिकल टेस्ट कनस्टेबलाव आगष्ट आरो सेप्तेम्बरनि गेजेराव फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामगोन आसाम पुलिसाव। बे समावहाय दैज्लां माने जोबहैयो एन्ड बेनिफ्राय फिल्डआ गासैबो मोजां जायो। स' बेखायनो आगष्ट सेप्तेम्बराव टारगेट लादों आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टआ। स' बेखायनो आगष्टआव नोंथांमोना एडमिट मोननायनि चान्सआ दङ कनस्टेबल लेभेलाव। स' बेखायनो प्रेक्टिसखौ ड्रप दोननाङा नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि खालामबाय था। साडेनलि एडमिट होयोबा नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो कनस्टेबल दोननानै दा फैबाय बेनो जाबाय एसआई लेभेलाव। थ' एसआई लेभेलनि प्रसेसा एसे इजि जायो। दा बोरै जायो जों बेखौ डिसकास खालामगोन मानोना एसआईआव एबी एसआई दङ कमान्डो लेभेलाव बेनिफ्राय यूबी एसआई दङ आरो बे मोननैजों लोगो नांनानै मोनसेल' एग्जाम कन्डाक्ट जायो माने बेखौ होनो कम्बाइन एग्जाम। सेम डेयावनो एग्जाम खनसे जागोन नाथाय फिजिकल टेस्टआ एक्सट्रा जागोन। जास्ट एग्जामा मोननैजों समान जागोन। बेखायनो एसआईनि एग्जामा नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनो मोनगोन नालाय फार्स्टआव। दा बेखायनो जोंनि एडमिटआ गांसेयावनो कम्बाइन नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन। दा बेखायनो जों बेखौ नायोब्ला नोजोर होयोब्ला जों मिथिगौ जे एग्जामा आगष्टनि जोबनायथिं कन्डाक्ट जानायनि चान्सआ दङ। बेनिफ्राय सेप्तेम्बराव फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामनायनि चान्सआ दङ। फिजिकल टेस्टआ सेप्तेम्बराव जानायनि चान्सआ दङ। फिजिकल टेस्ट होनोब्ला एक्सट्रा जागोन। यूबी एसआई एक्सट्रा जागोन बेनिफ्राय कमान्डो लेभेल एसआईआ एक्सट्रा जागोन। कमान्डो लेभेला 4.8 केएम खारनांगोन हौवाफोरा अके माने बारा जागोन। स' बेखायनो डिसेम्बरनि सिगां नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सआ दङ टटेल आसाम पुलिसाव। स' दानिया जोङो माखासे अफिसियेल नटिसखौ नायगोन। अफिसियेल नटिस नायनानै जों पस्टआ बेसेबां दङमोन एसआई लेभेल यूपीआव जों बेखौबो नायफिनसै मानोना खायसे बावना थायो आरो बे माखासे सेलेक्सन प्रसेसा एसे आलदा दङ प्लास एक्सट्रा मार्कबो दङ जों बेखौबो नायगोन। दा एसआई लेभेल यूपीआव 144 भेकेन्सिस दङ बेनिफ्राय सेलारि होनोबा बेखौ नायदो आरो ग्रेड पे दङ बेखौ नायदो नोंथांमोना आरो बेयाव जाहैबाय डिग्री पासफोरा इलिजिबल जायो। दा जोंनि एसटिआव नायोब्ला 14 भेकेन्सिस दङ बेयाव एन्ड बेनिफ्राय आनरिजार्भआव दङ 74 बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय 30% वमेनफ्रा रिजार्भेसन दङ बे 144 निफ्राय। दा बैसोखौथ' जों मिथिखाबाय 20 इयार्सनिफ्राय जोंहा 26 सिम हायो नर्मेलाव आरो जोंनि एसटिफ्रा 5 बोसोर बारा मोनो। बेनिफ्राय सेस आरो हाइटखौ नोंथांमोना बेयाव स्क्रिनशट खालामना लादो। मेल फिमेल दंखाजोबो बेजों गोरोबनांगोन अब्लासो फिजिकल टेस्टआव एलाउ खालामगोन आरो फिजिकल टेस्टआ जाग्रोआ एसआई लेभेलाव फार्स्टआव एग्जामसै एग्जाम पास जाबासो फिजिकल टेस्टआव नोंथांमोनखौ लेंहरनाय जागोन 1:5आव। स' बेखायनो एग्जामनि कम्पिटिसना एसे गोरा जायो। दा जोङो नायोब्ला एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम वेमार्सआव जागोन नै अफलाइन जागोन बेनिफ्राय 100टा कुइसन थागोन मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 1/2 आरो लोगोसे सिलेबास होखाजोब्बाय जों बेखौ दानिया नायनो। दा सिलेबास होनोबा बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो। लजिकेल रिजनिं दङ एप्टिट्युड दङ बेनिफ्राय इंलिश कम्प्रिहेनसन दङ बेनिफ्राय हिस्टरि अफ आसाम कालचार बेनिफ्राय इन्डियान दङ बेनिफ्राय जिके दङ आरो। दा बेयाव एग्जामखौ होनोब्ला बर'जोंबो नोंथांमोना एग्जाम पेपारखौ मोनगोन बेखौथ' मिथिखागौ। दा बेखौ सिलेबासखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय 1:5 नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय फिजिकल टेस्टआव। दा फिजिकल टेस्ट होनोबा फैलायबाय नेक्स्टआव बेनो जाबाय कम्बाइन फिजिकल टेस्ट एसआई लेभेलाव 1600 मिटार्सल' खारनांगौ हौवाफोरा हिन्जावफ्रा 800 मिटार्स। दा बेयाव नोंथांमोना 450 सेकेन्ड टाइम मोनदों बेखौ 6 जों डिभाइड खालाम होमबानो ओंखारगोन मिनिटआ। दा बे जाबाय यूबी एसआई लेभेल बेनिफ्राय एबीआ एक्सट्रा जागोन। दा बेयाव जों माखासे डिटेल्सखौ नायोबा एक्सट्रा मार्कबो मोनदों बेनो जाबाय जायफ्रा एनसिसि दङ बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बेयाव एक्सट्रा नाम्बार 5 दङ।
स' दानिया बिनि सिलेक्शन प्रसेस टटेल मार्क्सआ जाहैबाय UB लेभेलाव गासै 150 दङ बेखायनो एग्जामाव 100 दङ बेनिफ्राय फिजिकेलाव 40 NCC 5 दङ अरेल 5 दङ दा बेयाव गासैबो लानानै 150 दङ UB लेभेलाव नाथाय AB लेभेलाव एसे बारा दङ जों बेखौबो दानिया नायनोसै माने कमान्ड' लेभेलाव दा जायफ्रा AB आव बेयाव गोरोबनांगोन चेस्ट हाइटआ स' बेखौ नोंथांमोना नायना लादो स्क्रिनशट खालामना लादो एग्जाम पास जाखांनायनि उनावहाय माने फिजिकेल टेस्टआ गोरा जायो कमान्ड' लेभेलाव एन्ड बेयाव टटेल मार्क्सआ बेसेबां दं होनोब्ला जों बेखौ दानिया नायनोसै मानोना बेयाव एसे बारा दङ सिन आप दङ बेनिफ्राय नोंथांमोननि 100 मिटार्स दङ स' बेखौ लानानै गासै 200 जागोन हौवाफोरना बेनिफ्राय हिन्जावफ्रा 180 जागोन बेखौ नोंथांमोना जाहाथे माने स्क्रिनशट खालामना लायो आरो बिनि एडमिटआ जेब्ला फैयो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।